हामबाय जों आरो खामतिं मानदाय एलाकानि बिसिङाव खबजाक खामतिं बिसिङाव फैला थांग्राखासों तामहिमालाय खामतिङाव बेलाय के प्रब्लेम मानि बागै न बिशेष के तैनि प्रब्लेम लामानि प्रब्लेम अबरंग तै बेसाय आरो खामतिं बिसिङाव आरो स्टाफनि प्रब्लेम अबरंग तै न तिनि खामतिङाव फायका खामतिं बिसिङाव आरो पिसा आसुलायका भिडिअ साब फायका आरो कक्सालाय आकलाय तैनि व्यवस्था बायके खलायमान तैनि व्यवस्था बरक खलायना गसिजा तामहिनखाय दिनो 4 बार खायै तैरिनानि गसिका DWS सहिते ताई पाइपलाइन बाय बायके और वो शुद्ध अब तैरिमा सिमी बाया तैरिमा बाय सॉल्यूशन गया परमानेंट सॉल्यूशन बागे बाहाय ताम खलायमान हिनसंमाले और वो पाइप बाय व्यवस्था खायना हिनि सावो बरक 3 मास नांना हिनसावो और 3 मास जे पाइपलाइन व्यवस्था यसा पर्यंत बरक DWS सहिते बरक तै दिनो 4 बार खाय रिनानि आम हायके साजा एकदम ताम ताबो रिनो तंगो शुद्ध और निनि बो खामतिं बिसिया सारा मानदाय एलाकाओ तैनि प्रब्लेम गै तंगो तैनि प्रब्लेम अबनो ताबुक तो बीजेपी IPFT गवर्नमेंट तंगो बीजेपी IPFT गवर्नमेंट न जों प्रेसार मारिनाय जाहाते मानदाय एलाकाओ तैमानानि शुद्ध मानदाय एलाका सिमिया सारा त्रिपुरा राज्योआव न तैनि प्रब्लेम तै हिंकाय जीवन जलेर अपर नाम जीवन हिनि साजागो तै माइना जागा जागाओ उसकांगो मानदायो अवरोध खायका तैनि बागै अब हमको मानदायो तैनि बागै अवरोध खायमाका हास हमको मानदा एलाका से खायको तै जदि माने हंकाय बीजेपी IPFT गवर्नमेंट जदि तै पर्यंत खानि मे हंकाय थांगैनाय अ सेक्रेटारिएट एंखायनि महाकरण पर्यंत बुरिर गला तै दरना खायनानि आ जागा से सगुइनाय जदि तै खानि मे हंकाय बासा साव खिनाय लायसे नंनाय लायसे हुमाहाय अब कि तिप्रा मथा दा तैरिनायबा ताबु गवर्नमेंट साबुतं आबसे जों खेलमा नारंनाय और तिप्रा मथा गवर्नमेंट आसुक जागिया गवर्नमेंट आसुक जा खंका और बीजेपी IPFT गवर्नमेंट छी तै खानिनाय साबु बीजेपी IPFT गवर्नमेंट लामारिनाय साबु बीजेपी IPFT गवर्नमेंट जों विरोधीआव आसुगै तंगो जों विरोधीआव आसुगैनाय जों प्रेसाराइज रिमानो जों विरोधीआव आसुगै विरोधिता खायमानो विरोधीनि फान जत्तनि जनगणनि फान जनगण जों सापोर्ट खायतो जनगण जों लगिरिथन जनगणनि थ्रुते जनगणनि प्रब्लेम न नासिगैनाय जों प्रेसाराइज रनाय आबसे कबुं नारगो जाय होक तिनि जों अरबो और फाइसक पाइजा तिप्रा लोक सिकलाया हाई स्कूल और नि प्रब्लेम बो जों खानालायका और टीचर नि प्रब्लेम तंगो ताई उनक रक अबरक रिपेयर रक नाय तंगो नांगै तंगो लामानि ताई अरबो LDC अबरक कुक्री बंगर फायखानाका अबरनबो जों प्रेसार मारिनाय अबरनबो जों मा सानाय एंखाबा विधान सभाबो बकक माति सानाय अबंखा आगिनि सिमेन कचाम स्कूल और परिउइनो चिनि जारा नेता लीडर्स नाय तंगो नेतानि बिसिङ और मंत्री MLA नाय तंगो ता बर्तमान चिनि MDC बबो और परिथांजा बबो MDC इंखा और परिथानाय रक MLA इंखा मंत्री इंखा डॉक्टर इंजीनियर बेबाग नर तंगोनि परिथानाय रक तंगो आबनि बागै अबनो जों स्कूल न जों खेल मा नारंनाय स्कूल न जों डेभलप बाखायनाय स्कूल न जों मा साजोगनाय ताम हिंगाय अत्र एलाकानि बररक स्कूल न परिओ स्टूडेंट बतंग मोटामुटी अमहायन जेमन जों तासिङो नाय फायका आरो विद्या ज्योति दंखमाव अमर ज्योति हाई स्कूल हिंगाय किसा स्टूडेंट कम आरो स्टूडेंट बुसुं कमा 69 माने सीनियर बेसिक स्कूल फानो जूनियर बाय सीनियर बाय मिलिवै और 69 जना स्टूडेंट दंगो हिंगाय हाई स्कूल हिंगाय आरो टीचर कम आरो हिंगाय तेबो प्रब्लेम तैनि प्रब्लेम तै मान थगिया तै स्टक नारंनानै नांगो तै स्टक नार फानो आरो तै मान थगिया अमहाय बंगना आरो लेट्रिन रक एकदम हामिया स्कूल तेमन हामिया आरो हिंगाय निनि स्कूल बो नांसिनाय रूम नांसिनाय आरो तै बो नांनाय अमहाय के बरक आरो दाबि खलाय दंगो और ताम खलायमान अबनो जों चेष्टा मा खलायनाय स्कूल नबो डेभलप खायनानि बागैनाय आं MLA ngैनाय आं बर सावैनाय अमनो साजोगनानि बागैनाय आं अबो चेष्टा खलायनाय